दिनैनि दिनाव आब' प्रमिला रानी ब्रह्मनि देरहासारनाया 100% रोखा जाबाय। दिनै जों नुनो मोन्दों नरेन्द्र मदि फैनायनि जेनाखि मेल बे मेलाव दिनै मोनब्रै समस्तिनि मानसिफोर जमा जादों होन्दों। बिथांमोननि टारगेटआ 1 लाखनि बारामोन, नाथाय जों नुबाय दिनै 50,000निबो बारा मानसि जायाखै। आरो गोबाङा गोबां बुंदों जों खिन्थु बिथांमोननि सियार बनायनि बे ब्लक वाइसआव सियार बनाय बेखौ हिसाब खालामहैदों। बे 60,000सो सियार बथायदोंमोन बिथांमोना, बेबो बुंजोबाखै। 50,000सो मानसि जादों। दा होनबा हिसाब खालामबानो जाबाय बे 50,000 सियारखौ मोनब्रै समस्तिजों रानबा बेसे बुरजा गोलैयो। दा बेखौ हिसाब खालामबानो मोनो दिनै लरेन्स इस्लारिया बे जोंनि 30 नम्बर समस्तियाव गासै 45निफ्राय 50,000सिम भट मोनगोन बे रोखा जानानै दं बिथांनि थाखाय। खिन्थु आब' प्रमिला रानी ब्रह्मनि थाखाय 1,20,000 भटआ दिनै रोखा जानानै दं बेखौ जों बुंनो हायो। खारन बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा मदद होदों। दासो मिटिं जागासिनो दं। बे स्पेसियेलि मोनसे प्राइमारिनि जोंनि माबा आदिबासि भाइफोरल' बिथांमोना दिनै लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। बेनो प्रमान खालामो जों एबाराव माने 1 लाखनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहाथारगोन बे रोखा। गुबुन गुबुन हारिनि भटफोरखौ दिनै जों मिथिनो हायो, साननो हायो। दिनै जोङो महाजोत हिसाबै 7टा राजनितिक दल दं। दा बिनि गेजेराव UDF दं, कंग्रेस दं। दा बे हिसाबै जोङो मुस्लिमफोरनि भट बेखौ 90% आसा खालामनो हायो। आरो दिनै आदिबासिफोर जों महाजोत हिसाबै आसा खालामदों जे बिथांमोननि गोबाव समनि दाबि ST खालामनांगौ बिथांमोनखौ, नाथाय बेखौ BJP सरकारा मावाखै। बेनि थाखायनो आदिबासिनि भटआबो 90% जागोन। राजबंशीफोर बिथांमोनाबो दिनै ST बिदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा हेंथा होबोदों, UPPLआ हेंथा होबोदों। बिनिखायनो दिनै राजबंशीनि भटआबो जों 80% जों बेखौ आसा खालामनो हायो। गतिके जोंहा जेननायनि बाथ्राथ' गैया। जों माब्ला भट थुनो मोनगोन, मे 2 तारिखआ माब्ला फैगोन बेखौसो जों नेनानै दंबाय थायो। देरहानाया रोखा आरो आब' प्रमिला रानी ब्रह्मआ देरहानानै एबार डेपुटि CM जागोन बेखौ जोङो जोंनि BPFनिफ्राय दाबि होनानै दोनबाय आरो मोनगोन बे रोखा जाबाय। दिनै क'क्राझाराव नरेन्द्र मदि फैदोंमोन, बे पाब्लिकनि नोजोराव माबायदि गोहोम गोलैगोन? बेथ' दिनै जा नुबाय जोङो बेहाय पाब्लिकनि नोजोरावथ' बे UPPL दोलोनि थाखाय लासिं सिंसो जाबाय। दिनै बेवहाय खोनादों जोङो बेंगलनिफ्रायबो 5-6 हाजारसो मानसिफोर फैदों। बार'बैसानि, खरदाङानि अनेकथा मानसिफोरखौ दिनै लरेन्सआ गाव बेंगलनि हिन्जाव लादोंमोन नालाय, बेंगलनि मानसिफोरखौ लेंहरनानै समक देखायनो नागिरदोंमोन मालाय। बेंगलनि मानसियाथ' जोंनि आसामाव भट होआ। दा बे जोंखौ बुरबक खालामनो हाया, जों मिथिजोबगौ। धुबुरीनि मानसि लाबोदों, धुबुरीयाथ' जोंनाव भट होनो मोना। दा बेफोरबादि आरो मा हरै धेमाजि जिल्लानिफ्राय सिन्थाय गारि साइन बर्ड होलायनानै लानाय फैनाय जों नुदों, पस्टार सिथाबना लाबोनाय। धेमाजि, जनाय ओरै एखेबारे उदालगुरिफोरनिफ्राय, उदालगुरिनि मानसियाथ' बेयाव भट होनो मोना। दा जोंनिखौ नायदो नों, मोनसे मिटिं फिसा खालामदों जोङो, नैहाय 10,000नि बारा मानसि जमा जानानै दं। आरो बेबो खालि नैबे साखाथि फाखाथि आदिबासिया 8,000सो दङ, बर'फोर 2,000सो ओंखारबोदों। दा मोनसे सुबा फिसायावनो, मोनसे प्राइमारियावनो जुदि 2-3 प्राइमारिजोंनो 10,000 ओंखारबायबा 44 प्राइमारि दं बे समस्तियाव जोंना BPF हिसाबै। जों हिसाब खालामदों मोनफ्रोमबो प्राइमारियाव जा 2,000 भट हिसाब खालामनानै थिग खालामजोबखाबाय। होमबा 2,000 भटखौ 44जों सानजाबबा बेसेबां जायो? 88,000आ दा रोखा दंखायो। जों बिनि बारा मोनगोन, ओंखायनो 1 लाखनि बारा भट मोनगोन जों बेखौ बुंनो हायो आरो मालाय। 30 बोसोर MLA आरो मन्त्रि बिबानाव थानानै प्रमिला मेडामखौ खामानिखौ मावनो हायाखै होनना बुङो। बेथ' माने मोदावखा होननांगोन, बेखौ बादामालि होननांगोन नङा होमबा? बादामालि दाउआ जेरखम मोनायाव बेरायो, बेबो सानाव बेरायाखोमा लरेन्स इस्लारिया। ओंखायनो गावनि न' खाथिनि मेडिकेल कलेजखौ नायसनाखै, जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ नायसनाखै, CITखौ नायसनाखै, साइ स्टेडियामखौ नायसनाखै, नार्सिं कलेज नायसनाखै, केन्सार हस्पिटालखौ नायसनाखै। मोनायाव बिरग्रा दाउआ बहाथो नुनो नङा होमबा? आरो बे सासे मानसिया बादामालिथ' जानो हाया। दा बे मा होनो बेजोंखौ दाउबो नङा माबो नङा, मा जिनिस बेलाय बादामालियानो नङा होमबा? मानसिफ्राबो बिदिनो नङा होमबा? हौवाबो नंजोबा, माबा हिनजावबो नंजोबा। जेरै नरपंस जिहिरा ना हिजिरा ना मा होनो, थिग बेबादिनो सासे हिजिरा बादि मानसि बे लरेन्स इस्लारिया। बे जेबो खालामनो हाया। बे नुसेयावबो नुवाखै होनोब्ला मा जागोन बेलाय? बेखौ मानसिफ्रा बुरबक होना होमबा? बुरबकसो होनगोन बेखौ। आरो बेबादि जेसेबां बुंबाय थागोन जोंहा आब' प्रमिला रानीया प्लास जागोन। जों बुंनो हायो दिनै आसामाव 126टा समस्तिनि गेजेराव बांसिन डेभेलपमेन्ट जानाय समस्तिया नैबे 30 नाम्बार समस्ति आब' प्रमिला रानी समस्ति। बेखौ रावबो चेलेन्ज खालामनो हाया। बे रोखा जाबाय आरो। नैथि खोन्दोनि भट लानाय बे माबायदि जागोन? नैथि खोन्दो लानायाव महाजोत हिसाबै जोंहा 25टानिफ्राय 30टा देरहागोन बे रोखा। दा खबर फैगासिनो दङ। फार्स्ट फेजआव 22टा मोनगोन, 25टा मोनगोन, 45टा जाबाय। आरो एबारनियाव जोंनि BTC ओनसोलाव जोङो पुरा माने 12टा देरहाजोबनानै गासै 70+ बे देरहागोन रोखा जाना दं। मानो दिनैहाय जोङो नायदों BTCनि बाहेरायाव 60टा समस्तियाव मुसलमानफोरनि भटआ बहाबा 1.5 लाख दं, बहाबा 1 लाख दं, बहाबा 50,000 80,000 बिदि दङ।
दा बेवहाय 60टा समस्तियाव महाजोना देरहाबोजोबखानोसै 60टा जाखाबाय नङा होमबा आरो बिटिसियाव 12टा दं 72टा जाबाय मोननै मोनथाम जेनब्लाबोथ' लस गैया 64ल'सो नांगौ सरकार दानो दा जोंना आग्लायनानैसो दं सरकार दानो महाजननि सरकारा 100% जाबाय बेखौ रावबो होबथानो हाला